मंखलं फर्दाना दैमारिया उदालगुरि जिल्ला एबसुनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। नोंथांमोनथ' मिथिगौ बै समाव एबसुनि बिबान मानिया बेसेबां माने गोब्राबमोन, बेसेबां माने बिपदमोन। माने गोबाङानो बै तारा बहर सोमावसारनायमोन बे समाव। बे समाव दैदेनगिरि जानानै बिबान मानियाबो इनायनि गोब्राबमोन, गिनो गोनां जायोमोन। थिग बेबायदि समावनो जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोर एबसुनि दैदेनगिरिफोरखौ जों खोमाना लानो गोनां जादों। जेरै जोंनि उदालगुरि जिल्लायावनो बे फोरदाना बादि जों साहसि सासे दैदेनगिरिखौ जों अथिरा खोमानानै लाबाय आरो बालिराम बर' बादि सासे गोख्रों दैदेनगिरिखौ जों खोमाना लाबाय। थिग बिदिनो अन्थाइगोराखौबो जों बिदिनो खोमाना लादों। बै समावनो बिसोरखौ बिसोरनि जिउखौ फोजोबदों आरो बिदिनो जोंनि सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि सोमब्ला बसुमतारीखौ बेबायदि टाइमावनो समावनो जिउ फोजोबदों। खिन्थु बेबायदि साफा बिथांमोननि गोख्रों दैदेनगिरिफोरनि नामाव दिनै सेन्ट्रेलानो हक बा जिल्लायानो हक माने बिथांमोननि मुङाव बान्था होनाय मोनसे बेबस्था लादों। दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ मुंख्लं फोरदाना दैमारिनि जिथु बान्था, बे बान्थाखौ आंनो होदों। आं बे बान्थाखौ मोननानै इनायनो गोजोनदों। आरो लिरनायनि बेलायाव आंथ' एबसुनि माने बिबानगिरि नङाथ', आं लिरनानै बे सोमावसारनायाव सिगांनिफ्रायनो आं माने बिबान मावबाय थादों। आरो दिनैनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे दोंसे खन्थाइ लिरबानो, मोनसे सल' लिरबानो जों थुनलाइगिरि जानो हाया। जों लिरबाय थानांगोन। आरो आं दहाय बेखौबो बुंदों, लण्डननि बे थुनलाइगिरि जेक लण्डन, बे जेक लण्डना ओरैबायदि लिरबाय थायोमोन। मालायनि लिरनायफोरखौ बिथाङा पेपार कागज मोननानै फरायोमोन। फरायनानै बिथाङा सानोमोन आं सासे थुनलाइगिरि जागोन, आंनि लिरबिदाङाबो माबायाव पेपाराव मेगाजिनाव ओंखारगोन। बेबायदि मिजिं लानानै बे लिरलांबाय थायोमोन। लिरलांनानै बायदिसिना माने मेगाजिन पेपारनि एडिटरनो बिथांखौ दैथायहरोमोन बे आर्टिकलफोरखौ। खिन्थु बे आर्टिकला अखानायै नायबा मोनसेबो सेबखांजाया। बेबायदिनो बिथाङा हरलाबाय थायो। खनसेयावनो बिथाङा 10टा 15टा गाहाम आर्टिकल बिथाङा हरोमोन जेक लण्डना थुनलाइगिरि। दा बेनिफ्राय बिथाङा नार्भास जाया। लिरबाय थानायाव सानसेखालि बिथांनि आर्टिकला लिरबिदाङा फारि माबाफोराव मेगाजिनफ्राव ओंखारजोब्बाय, पेपाराव ओंखारजोब्बाय। होमबाना बे बिराद फुरथि जाबाय आरो होमबाना आरो बे गोसो जाबावबाय आरो लिरबावनो। बे लिरलांबाय थाबाय। थिग बिदिनो जोंनि बर' लिरगिरिफ्राबो बर' थुनलाइयावथ' दा एसेल' नंला, खारन मुलुगनि थुनलाइजों फेर मारिनो हानाय थुनलाइगिरि जोंनाव दंसै। गतिके नों दोंसे दोंनै खन्थाइ लिरनानै नों थुनलाइगिरि जानो हाया। आरो नों गनायथिखौ मोननो लुबैनो नाङा, बान्थाबो लुबैनो नाङा। दोंसे सल' लिरबानो नों सल'गिरि जानो हाया। बेखायनो आं बुंदों लिरबाय था, लिरलांबाय था, होमबासो जों देरहासार जानो हागोन। आं बेखौनो दानि गोदान थुनलाइगिरिफोरनो आं मेसेज होदों। दिनै समाव बर' जौगासारनो, बर' थुनलाइजोंसो बर' जाथिया जौगासारदों। बर' थुनलाइजोंनो जौगासारदों। दिनै साहित्य एकाडेमि मोनबाय, गनायथि मोनबाय, संबिजिरनि 6 सिडिउलनि जायगा मोनबाय। गथिखे बेनिख्रुइ आरो माबासिन आरो मा नांबावगौ जोंनो? थुनलाइजोंनो जों जौगागासिनो दङ। थुनलाइ गैयाबा दिनै बर' जाथिया गोमालांसिगौ आरो गोमानायनि सम्भाबना दंसै। खिन्थु दाबो जोङो जोंनि गोदान जोलैफ्रा बर' थुनलाइनि सोमोन्दै माने बारा सांग्रां नङा। आरो दानो बिजाब फरायनो नागिरा। दानि मुलुगाव इलेक्ट्रनिक जिबिलाक बिजाब ओंखारदों, बे इलेक्ट्रनिक थुनलाइखौनो जों बांसिन गोसोआव होयो। खिन्थु होमब्लाबो जोंनो बे लिरनाय साफायनाय जि बिजाब, जों बे बिजाबखौ जों नागारनो हाया। जों फरायनांगोन, बेनो।